जोङो बेहाय नैबे पार्कआव सेरमांगा दैनि साहाय बर'नि माखासे फोरबोमोन नालाय जोङो बेहाय बे फोरबोआवहाय जोङो नायनो होनना फैदोंमोन। जोङो दा बे ससेयावहाय जोङो बाइकजों जोंनि एक्सिडेन्ट जानाय जादों आरोखि। जोङो जोंनि लाइनजों जों फैबाय थादोंमोन। बे समाव बे रं साइड सालायनानै बे जोंनाव सौदावदों। मानसिखौथ' जोङो सिनायनो हानाय जायाखिसै। हारसा ना बर'मोन बेखौ जों मिथिला। आङो आंनि आगदा आखाइजों आङो दासिमबो आंनि आगदा आखाइ आसि फिसाया थै गगानाय जायाखै आरो आगसिजोंबो नैबे माबायावहाय एसे गेजेर खन्दआव सानाय जादों आरोखि। आरो आगसिनि आथिङाबो दासिमबो थै गलागासिनो दं। टट'जों थांनो होनना फैदोंमोन। स्पिड फैनानै जोंनि टट'आव सौदावफैदों। दा बेखौथ' आं दा मा बुंबावनो दा माखासे नैबे सारमोनानो नायनायखौ एसे बिजिरना होयोबा मोजां जागोन आरोखि। आं बेखिनिखौ बुंनानै जोङो दा टट'बो बायनाय जाहैबाय आरो माखासे मानसिफ्राबो आघात मोनबाय। दा बेनि सायावहाय आङो टट'खौ मोजाङै फाहामनानै होनांगौ आरो गोदानखौनो होनांगौ आरो माखासे आघात जानाय दं बिनि सायाव बे बिथांमोनहा एसे नायना होनांगौ। 132 হাৰাধন দত্ত। মই ইয়াতে ৰোডত পেট্ৰলিং হিচাপত ইফালে ঘূৰি আছোঁ। আহি দেখা পালোঁ এনেকুৱা এক্সিডেণ্ট হৈছে আৰু মই মোৰ ওপৰৱালা অফিচাৰক ইমিডিয়েট জনাই দিছোঁ পেচেণ্টক লৈ যাবৰ কাৰণে। আৰু গাড়ীৰ মানুহটো ৰিকভাৰী কৰাৰ কাৰণে মই মোৰ ওপৰৱালা হাই অথৰিটি অফিচাৰক জনাই দিছোঁ। অলৰেডি আহি আছে। এইখিনি কৈ মই জনালোঁ। মইতো একশ্যন ল'ব মই কি ল'ম, মোৰ অথৰিটি অফিচাৰ আছে তেওঁলোকে কৰিব। মই আহি পালোঁ, প্ৰেজেণ্টত পাই মই জনাই দিলোঁ আহি আছে অলৰেডি। আৰু ছাৰহঁতে নিশ্চয় একশ্যনটো ল'ব, যোনটো ল'ৰাই এনেকুৱা কৰিছে বিচাৰি তদন্ত কৰিব।